नै फुंबिलि बिफा ओंखामा खुरबायमोन आं जाफैद'। थांगौ बिमा। फुंबिलियाय नोंहालाय ओंखामखौ जाला? आहा जाखांबाय बाबा। हारिन्दाव फंबायालाय जाथ'आनो खुरना दोनखाबाय आं। नोंहा अफिसाव थांनो लेट जायाखै? जाद'। बाजै ओंखाम मोनाखै नामाब्रा? ओंखाम खिबायलै कलेजाव थांसैमोन आं। खुरना दोनखाबाय आं, थां जाहैदो। मावा दाङा जानाय, कलेजाव थांनायल' मालायनि सा। आफा आं कलेजाव थांसैमोन। औ नंगौ नामा आइ? दे मोजाङै थां, बोथोरबा बारा मोजां नङा। मा मोजाङै थां बाबा? आं मैया बिनायालाय। नै मामोनलाय आइ? आं बावबायसोमोन, दे बुंफिनलाय। फर्म फिलापनि थाखाय आफा 5 सेमनि फर्म फिलापा सोलिगासिनो दङ। अ बावदोंसोमोन आं। नै बिमा फैसानो खोनादोंना? मा जाखो? फैसानो आइफ्रियानो हा बेसेथो जागाय? 3,000 आफा। र' आं लायनि होमबालाय। न' आइ, हा ओंखामा जालांला, मोनखाजोब्बायमोन। जाथ'ला आइ, आं उखैयाखै। बेनाबाथाय खालि जाया उखैथ'वाखै बिदिल'। सेहेराफोरानो नायथाव जाथारला। आदा अफिसाव थांनो ओंखारबाय नामा? औ रिन्दाव फंबाय, नोंहालाय दिनै कलेजाव थाङा नामा? थांगोन आदा। आदा आंनो रांसो एसे नांगौमोन। 5 सेमनि फर्म फिलापा सोलिगासिनो। अ बेसेबांथो रिन्दाव फंबाय? औ 3,000मोन आदा। न रिन्दाव फंबाय। जागोन दे। रिन्दाव, ओइ रिन्दाव। मामोन बाजै? मानोबा नांगौमोन? आं कलेजाव थांनो ओंखारबायमोन। रिन्दाव, आं बेफोरखौ जेबो मिथिया। दहाय नों दाव लांनाय रां आंनो गोख्रै हर। आं बाजार खालामना लायनो मैगं थाइगं जेबो गैया। दा माखौ जानो खियाखौ? बाजै बे रांखौथ' आं आदानिफ्राय फर्म फिलापनि थाखायसो लाखिदोंमोन ना। दोन बाद दोन। फरायनानै मा मोनगोन? मेरला BA MA पास जानानै गोदोसोनानै दं। नाथाय बाजै आं बोरै हरनो बे रांखौ? आं बुंदों गोख्रै लाबो राङा, नङाबा दिनैनिफ्राय नोंनि जानाय लोंनाय गासिबो बन्द'। र' बाजै। न बाजै। हेलौ रिन्दाव। हेलौ प्रिया। नों दहाय मानो कलेजाव फैदिया? फर्म फिलापा दिनै लास्ट डेट होननानै मिथिखानानैबो नों मानो फैदिया? मा सिरि रिन्दाव? नों आंखौ दा बेलासिनि 3 रिंगायाव बान्दुगुरियाव लोगो हम। जागोन दे।
रिन्दाव नोंहा मा जादों मानो सिरि सिरि बुं रिन्दाव ओंहो प्रिया आंहा जेबो जायाखै जेबो जायाखैबा मानो सिरि सिरि नों मानो फर्म फिलापखौ खालामासै नोङो नों माबा मोनसे लाखोमाथारदों रिन्दाव नोंहा मा जामारदों रिन्दाव नों आंखौ बावलांनायनि बाथ्रा सानाखैथ' प्रिया नों बेफोरखौ मा बुंदों नों खोनासंना एबा मिथिना मा खालामनो प्रिया आंनि खाफाला जे एसेबां गाज्रि औ आं मिथिगौ फर्म फिलापनि डेटआ दिनै लास्ट डेटमोन आं आदानाव रांखौ बिनानै लाखिबायमोन प्रिया नाथाय आं बाजैखौ इसेबां इनाय आखुनि होननानै आं दिनैसिम सानफेराखैमोन बाजैया जे आंनिफ्राय रांखौ बिनानै लाफिनजोबो अ माय गड बिदिसो बाजैनि आखला प्रिया नों आंनि खर'आव दांनानै समायला जे बे बाथ्राया आदानि खोमायाव खोनाहैनो मोननाय नङा माने रिन्दाव बाजैनि थाखायनो नोंनि डिग्रिया आसखान्दा जानो थांगासिनो जुदि आदाया बोरैबा नों फर्म फिलाप खालामै बाथ्राखौ मिथिना सोङोब्ला नों मा फिन होगोन रिन्दाव बेखौ आं दंसै प्रिया नों आंनि खर'आव दांनानै समायला अके बाबा आं खिथाया दे जाबायथ' थ' थांसै प्रिया हेलौ हेलौ गाम्बारु नोंथां अ प्रिन्सिपाल नोंथां मा खबर माने रिन्दावाथ' फर्म फिलाप खालामफैयासै मा फर्म फिलाप खालामाखै आंथ' रिन्दावनो फर्म फिलापनि मुङाव रांखौ हरदोंमोन मानोथो फर्म फिलाप खालामाखै जाखो बेलाय मा जाहोननि थाखायबा खालामफैदिया फर्म फिलापनि डेटआथ' दिनैनो लास्टमोन गथ'आथ' फरायनायाव जोबोर मोजांमोन नाथाय मानो बिदि एडमिसनखौ लाफैदियाथाय जोङो दा बिराद सानदों आरो हायोब्ला नोंथाङा एसे खबर लालाय नङाबा रिन्दावखौ गावखौनो कलेजाव फैनो होबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोना गार्जेनमोनहानो जयै रिन्दावखौबो लानानै कलेजसिम फैलाय मा जाखोबा जोंथ' गथ'नि भबिष्यतखौ साननानै बिराद सिन्था जादों फरायनायाव मोजांथारमोन आरो जोंबो बुहुद आसा खालामदोंमोन अ नंगौ नामा दे बिदिब्ला आं थांगासिनो प्रिन्सिपाल नोंथां बाखि खबर मोजांबा नोंथां रिन्दाव नों नैबे रांखौ ला आफाया प्रिन्सिपाल सारनि जोबोद मोजां लोगो आं आफाखौ बुंनानै नोंनि फर्म फिलापखौ खालामनो खावलायगोन रिन्दाव बेथ' माथो रिन्दाव फंबायसो नाङा प्रिया नों बिदि दासान आदै मादै मोना मिथिबा मा साननांगौ नों नैबे रांखौ लाफिनदो अ बिदिब्ला नोंसो आंनि फंबायनि रांखौ जाग्राया फर्म फिलापनि मुङाव रां लाबोनायखौ नों बे सिख्लानोसो होफैदों रिन्दाव आदा रिन्दावा बे रांखौ आंनो होफैयाखै आंसो बेनो होफैदों आं आंनि मेगनजोंनो गासिखौबो नुजोब्बाय सिख्ला रिन्दाव फंबाया नोंनि थाखायनो फर्म फिलापखौ खालामाखै आंनो रिन्दावा रांखौ होफैयाखै आंसो बेनो होफैदों आच्छा मानिबाय आं नों फर्म फिलापनि मुङाव बेनो रां होदों नाथाय बे नाजावाखै नोंनो होफिनदों नङासै नों जे नुदों नंगौ आदा नाथाय नों नुनाय गासिबो उल्था नाथाय आंनिफ्राय लांनाय राङा बहा बोरो मानो फर्म फिलाप खालामासै प्रिन्सिपाला आंखौ मानो कल खालामनानै सोंहरा नोंनि बिसिनि थाखायनो आदा प्रिया सिरिथा नाङा रिन्दाव आं दिनै नोंसा आदानो गासिबो खिथाजोबगोन आंखौ दा होबथा रिन्दाव फंबाय आंखौ निमाहा होदो आरो बिनानाव
दिनै नों आंनि मेगनखौ खेवनानै होनायनि थाखाय साबायखर बिनानाव। थौ थांसै। रिजु, ओइ रिजु, रिजु, बाहेराव ओंखारबो। बाबा आं ओंखाम जागासिनो दं। ना गिदिर गिदिर आरो अमाबो। आरो दादिनो ओंख्रिखौनो दोनाखै, नोंनोल' दोनदो बाबा। मैयाबो दादिनो आलु बाथोनल' दोनदों बाबा। हाबाब मासि थगायसुलि जाथारखो बे गथ'आ। रिजु! रिजु, नोंनि आखला बिदिसो सालि। नों आंनि फंबायनि सायाव एसेबां इनाय। फुंबिलि बिफा। नाय रिजु, नोंहा गोसोआव दं जेब्ला नों बाजै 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 मा जाखो बाजै? बाजै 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 ओइ बाजै! हेलौ आदा। डक्टर, आंनि बिसिनि कन्डिशना माब्रै? गिनांगौ जेबो गैया। नोंथाङा फिसाजो सासे मोनबाय, नाथाय थि समाव नोंनि बिसिखौ बेसिम लाबोआमोनब्ला आइ हप नोंथाङा बुजि मोनबाय। बुजिबाय डक्टर आं। थेंक इउ डक्टर, थेंक इउ। थेंक इउखौ आंखौ नङा, नैबे बिथांखौसो बुं। मानोना थि समाव नैबे बिथाङासो नोंनि बिसिखौ बेसिम लाबोनानै रैखा खालामदों। थेंक इउ रिन्दाव फंबाय। दिनै नों नङाब्ला मा जागौ? आदा, नों बेफोरखौ मा खालामदों? डक्टर, नोंथांजों बाजैखौ लोगो हमनो हागोन ना? सियर, थांनो हागोन। रिजु, बुजिबाय रिजु, नोंखौ जे रिन्दावा बिमा बायदि फुजियो। उन्दैनिफ्रायनो बिमानि अननाय मोनाखै बियो। नोंथ' रिन्दावनि बिमा नङाब्लाबो बिबाजैनि गोथार अननायखौथ' होनो हायोना। आंखौ निमाहा होदो फुंबिलि बिफा। निमाहाखौ आंनाव नङा रिजु, रिन्दाव फंबायनावसो। मा जादों बाजै? आगै रिन्दाव, नों आंखौ निमाहा होदो। आं दिनैनिफ्राय नोंनि सायाव जेबो इनाय खालामथारला। आंनो पाप्पि, आंनो सुनि। आं नोंनि बिबाजै जानानैबो बिबाजैनि अननाय होनो हायासै रिन्दाव। आंखौ निमाहा होदो रिन्दाव। नों बेफोरखौ मा खालामदों? गेदेरफोरनि आखाइया जेब्लाबो उन्दैफोरनि खर'सायावसो। बाजै, नों बुजिबाय, बेनो आंनि थाखाय थोजासे बाजै। रिन्दाव फंबाय, जि जाबाय बेफोरखौ बावगारलांदो। थौ, जों दिनैनिफ्राय गोजोन संसार जालांदिनि।